खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथायखौ बिथा खालामनानै 2025 मायथाइनि जोबथा आनजाद HSLC आरो HS आनजाद होगिरि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय हाबाफारि गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै दखरानि मावख' नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 2025 मायथाइनि जोबथा आनजाद HSLC आरो HS आनजाद होगिरि फरायसाफोर आरो बिसोरनि बिमा बिफाखौ लानानै थुलुंगाखां होनाय हाबाफारि लायो। गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिनो बर' बिथांनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो। गेजेर जनाय दखरा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि प्रताप बसुमतारिया फरायसाफोरखौ गेदेमा सुबुंफोरनि खोथाखौ खोनासंनानै इयुनाव माबादि जाफुंसार जानो हायो बिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बे सावरायमेलखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारिजों लोगोसे गेलेमु नेहाथारि मथुराज मुसाहारि, जनाय दखरा एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सबित मुसाहारि, गेजेर जनाय दखरा एबसुनि लोगो आफादगिरि जगेश गयारी, फरायसा आरो बिमा बिफाया बाहागो लानानै बे मेलखौ जाफुंसार खालामो। नोंथांनिसिम साबायखर बावबाय। दिनै गेजेर जनाय दखरानि बेन्दोंआव थानाय फैगौ 2025 मायथाइनि मेट्रिक आरो 12 थाखोआव होनो गोनां परीक्षा होनो गोनां फरायसाफोरनि जायनाखि दिनै मटिभेसन प्रग्राम बेयाव गेजेर जनाय दखरा बर' फरायसा आफादा बे मावख'आव खुंफुंबाय। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर थाबाय। जोंहा थांखिया बेनो, दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जोङो जेनोखि फैगौ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम होनो गोनां बे फरायसा बिथांमोनखौ जोङो मटिभेसन प्रग्राम होनाय जादों। दा बेयाव जों बेखौनो आसा खालामगोन फैगोन समाव जोंनि फरायसा बिथांमोना जोंनि जि साननाय बर' फरायसा आफादनि जि सिन्थाधाराजों मावफुंनाय बे सोलोंथाइनि बेलायाव जि खामानि मावबाय थानाय बेखौ बिथांमोना मोजाङै मोजां लाखिगोन आरो बेयाव जोंनि बर' फरायसा आफादा जिबायदि साननाय बे प्रग्रामफोरखौ लानाय जादों जों आसा फारिगोन 100% बिथांमोना उथ्रिसार जागोन आरो मोजां पार्सेन्टेज मोननानै बिथांमोना बर'नि गेजेराव मोजां फरायसालिमाफोराव बिथांमोना मोजां जायगा आवग्रिगोन बेखौ जों आसा खालामगोन आरो जोंनि जि साननाय हनाय जोंनि बर' हारिनि जि दावगानाय बे गेरेमसा हारि दानायाव बिथांमोना बिहोमा होगोन आरो फैगोन समाव जि जोंनि नांगौबायदि जि क्वालिटि इडुकेसन बेखौ जोङो मोननो हागोन बेखौ जों आसा खालामगोन। थांनाय समफोरावबो बिदिनो जोङो बेबायदि प्रग्रामनि गेजेरजों गोबां जोङो बेबायदि जेनोखि जोंनि साननाय गथ'फोरनि जि फरायसाफोरनि फरायनाया बिदिनो जाफुंबोदों। दा आं आसा खालामगोन फैगोन समफ्राव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन जोंनि बे दखरानि सिङाव थानाय बर' फरायसा आफादा आरो साबसिन प्रग्राम लानानै आरो बिदिनो जोंनि जि बर' जि फरायसाफोरनि जोंनि फैगोन परीक्षायाव बिथांमोना मोजांनिफ्राय मोजांसिन रिजाल्ट लाबोगोन बेखौ आसा खालामदों आरो बिथांमोननि जि बुंफोरनाय बिथांमोना जिबायदि जानो होननानै जोंनि सिगाङाव बुंथिदों सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार बेखौ जों आसा खालामगोन फैगोन समफ्राव जोङो बे ओनसोलनिफ्रायबो मोनगोनखौ जों आसा खालामदों आरो